हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बेयाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा आसाम टेटनिनो बेयो बड' पार्टनि जालायबाय आरो बेयो मोननैबो एलपि आरो इउपि मोननैयावबो दङ। बे जाहैबाय नोंथांमोनहा नुगोन नैबेहाय मा एलपिनि थाखाय नैबे सानराय नुदों आरो सानरायनिनो से सानराय बां सानराय आरो सानराय सोलायनाय मोनथाम आदबखौ जोंनो नांगोन होनदों बेयावहाय। दा बेनि सिगां एलपिनिफ्राय जों जायफोरा गोदान नोंथांमोनहा नैबे इउनिटआ जोबजोब्बाय, इउनिट 1आ आरो इउनिट 2आबो जोबजोब्बाय। दा बेखौ नोंथांमोनहा नायनोबा मा प्लेलिस्टआव थांनानै नायनो हागोन, नङाबा भिडिअखौ चेनेलाव थांनानैबो फारि फारि नायबा नुनो मोनगोन। बेनिफ्राय इउपि सेक्सननिफ्राय नायनोसै दानिया। इउपि सेक्सननिफ्रायबो दानिया नैबे मा बे इउनिट 1आ जोबजोब्बाय गासिबो, इउनिट 2आबो जोबजोब्बाय गासिबो। बेनिफ्राय जोंनो दा बाहाय लागोन इउनिट 2निफ्रायबो नायदो नैबे बाहागोआ मा सानराय। सानराया बावबो दङ नै एखेयानो। सानराय दाजाबदा, सानराय सोलायनाय, बां सानराय, से सानराय बेफोर गासैखौबो नांगौ होनदों। आरो बेनिफ्राय जोङो नैबे बावैसो सिगां मावरिजा आरो सोदोब बेखेवफा बेखौ लादों बे इउनिटखौ, आरो आथोनखौबो लाखांबाय बावैसो बे इउनिटखौ। अब्ला जोबजोबसैयानो। दा जोङो अब्ला गोबाव खालामाजासे नायदो जोंना सानरायनि बाहागोफोर एबा सानरायनि सोमोन्दै जेसेबां दं गुदि खिथा नोंथांमोननि सिगाङाव लाबोना होफैजोबनोसै। दा सानराय एबा नाम्बारा माखौ बुङो नायोबा जोङो नुनो मोनबाय मा जायफोर सोदोबफोरा मा मोनसे एबा गोबां माने अनजिमाखौ फोरमायनानै होयो। मोनसे एबा गोबां अनजिमा एबा जखाखौ फोरमायनानै होयो रावनि बिथिङाव। दा बेखौनो मा बुंनाय जायोनो जोङो सानराय बुंनाय जायो। जेरै जाय मा होनदों आदा होनबा जों सासे आदाखौ बुजियो, आदामोन होनबा गोबांखौ बुजियो, बेबायदि आरो सोदोबनि बिथिङाव मोनसे एबा गोबांखौ दिन्थिग्रा बे सोदोबफोरानो मा सानराय। दानिया सानराया मोननै रोखोमनिनो, से सानराय आरो बां सानराय। से सानराय माने मा जाय मोनसेल' हारसिंल' बेखौ जों जाय सानराया फोरमायो बेखौनो से सानराय। आरो बेनिफ्राय बां सानराय माने मा जाय मोनसेनिफ्राय बांसिन माने नैनिफ्राय लानानै जोबनो गैयैसिम बेखौ खेबसेयैनो बां सानराय बुंनाय जायो होननाय। बेखौथ' जों बयबो मिथिखागौ, गोरलैयैनो बुजिगौ, ओंखायनो आङो सुंथाबै बुंबाय। जायफ्रा बुजियाखै नोंथांमोना टेक्स्टखौ खनसे फरायबाबो जागोन, मानोना पिडिएफ फाइल मोनखायो। बेनिफ्राय नायदो बाहाय जोंना गोसो होनो गोनाङा नैबेसो से सानरायनिफ्राय बां सानरायाव लांनायनि आदबफोर। बे से सानरायनिफ्राय बां सानरायाव लांनायनि आदब। से सानराय आरो बां सानराय थांबाय जोंना दहाय सोदोबफोरा थांबाय। जेरै जाय मासे होननानै बुंबा मोनसेयानो, से सानराय मानै होनबा गोबां बेबो। जेरा जुदि लास्ट जोबनायथिंजाय थि दिन्थि दाजाब महर 1, 2, 3 बेबायदि थायोबा आरोखि। से होननाया मोनसे, बेनिफ्राय नैनिफ्राय जेसेबां दं गासिबो बां सानराय जाजोबगोन। बेनिफ्राय जेनेबा सोदोबाव मोनफ्रोमबो सोदोबाव दाजाबदा जुदि गैयाब्ला बियो मोनफा मोनफा से सानराय जायो, एक्सेप्ट जुदि बियो जथाय दिन्थिग्रा एबा बां सानराय दिन्थिग्रा सोदोब नङाब्ला। दा बेफोरखौ लासै लासै दा लाजोबबा बुजिगोन माखौ होननाय जादों। दानिया जोङो लानि नैबे से सानरायनिफ्राय बां सानरायाव लांनायनि आदब, मा टेकनिकै बा मा आदबै जोङो से सानरायनिफ्राय बां सानरायाव लांनो हायो होननाय जादों। दा फार्स्टआव दङ मुंमा एबा मुंरायफोरजों से सानरायनिफ्राय बां सानरायाव लांनो थाखाय मुंमा एबा मुंराय सोदोबखौसो जोङो दाजाबनानै बां सानरायाव लांनो हायो। बेखौ गोसोआव ला। थाइजा सोदोबखौ जोङो बां सानराय खालामनो हाया। बेखायनो मा होनदों मुंमा एबा मुंराय सोदोबफोरखौसो जोङो मा बां सानराय खालामनो हायो। बेखौ बाथ्राखौ गोसोआव लाथार। दानिया बेयाव मा होनदों मुंमा एबा मुंरायनि उनाव जोङो बां सानराय दिन्थिग्रा दाजाबदा बर' रावाव दङ, बेफोरखौ दाजाबफानानै बां सानराय खालामनो हायो होनदों। दा जोंना इउपि सेक्सनाव दंमोन बां सानराय दिन्थिग्रा दाजाबदाफोर होननाय दोन्दोंमोन, दाजाबदाफोर होननाय दङमोन। होमबा नैबेफोरनो मा सोर, मोन, फोर। नुबाय सोर, फोर आरो मोन। आरो दाना फोरखौनो सुंथाबै जोङो फ्रायाव बाहायो, ओंखायनो बेखौ खेबसेनो होफानाय जाबाय। बां सानराय दिन्थिग्रा जोंना बर' रावनि सोदोबफोरा दाजाबदाफोरा सोर, मोन, फोर आरो फ्रा। दा बेफोरखौ जोङो मुंमायाव नङाबा मुंरायाव जेरै जाय मा होनो बिनद होनोबा बिनदनि उनावहाय बिनद मोन दाजाबबा बिनद मोन बां सानराय जाबाय मुंमायाव। दानिया गथ' दाजाबफोर मुंमायाव दाजाबनाय जाबाय गथ'फोर। दाना आदा नै मुंराय, आदानि जायगायाव जों मुंराय जादों, मा होनो आदा बाहायदों मुंराय सोदोब, होमबा आदाजों मोन दाजाबफाबाय बे। आरो बिजों सोर दाजाबफाबाय बिसोर जाबाय। दाउजों फोर दाजाबफाबाय दाउफोर जाबाय। गथ'जों फ्रा दाजाबोबा गथ'फ्रा जाबाय। बे आरो बां सानराय दाजाबनाय। होमबा गुबैया मा जोंना मुंमा एबा मुंरायजों बां सानराय दिन्थिग्रा दाजाबनानै बां सानराय दानो हायो, बे मोनसे आदब। नैथि आदबा जाहैबाय मा होनदों नै मुंरा एबा मुंरायखौनो खेबसेयावनो जोङो खननै जरा सोदोब एबा होनजाब सोदोब बादि ज' होनोबा बेयो मोनसे बां सानराय जायो होनदों। जेरै जाय न' नों न' थांनानै
मा लिंना फै होनबा मानसिखौ मा जाबाय न' माने मा जाखो बांसानद्राय न' होननाय लोगो लोगो न' सोरनिबा सासेनि न'ल' नङा गामि मोनसेनि न'खौनो बुंजोबदोंबो जानो हागौ ओंखायनो बेयो बांसानद्राय जेरैजाय मा होनदों सोर फैखो माने सासेल' नङा गोबां मानसि फैदों जेनेबा माइयै माइ जोंनि गामियाव माइयानो माइ देग्लाय जोबनो गैया ओरैबायदि आरोखि दैयानो दैलै माने बाना बेबायदि मोनसे मुंमाखौनो खननै होननानै बांसानद्राय खालामनो हायो होननाय जादों होनबा 2 नाम्बार पइन्ट थांबाय 3 नाम्बाराव मा होनदों जोंना बर' रावाव माखासे ओरैबायदि सोदोबफोर दंखायो होनदों जाय मोनसे सोदोबजों ना दाजाबनांगौ ना खननै होननांगौ मोननैखौबो जोंनो नाङा माखासे ओरैबायदि सोदोब दंखायो जायफ्रा बांसानद्राय सोदोब जाखानाय खेबसेयावनो बांसानद्राय सोदोब जाखानाय इंराजियावबो थायो जेरै मेनि बेफोरो माच मर बेफोरो बेबायदिनो जोंनाव बर'आवबो दं नामा नायदो गोबां माने गोबां मोनसेल' नङा बुरजा माने गोबाङानो होननाय जाबाय लारि माने लारियाथ' हारसिं लारि जाया फालोआ हारसिं फालो जाया दामोल हानजा लागो माखा बयबो मुथा लासै लारि गासै लारि बे लारि जथुम जथाय जाबखो थुब्राय हाथा बेदा हाथा माने बे थालिर हाथानिखौ होनदों हाथासे थालिर होननाय लोगोथ' हाथायाव थाइबेसे थायो गोबां थायो बेदा बिदां दांग्रि जखाय बेफोर गासिबो बांसानद्राय दिन्थिग्रा सोदोबफोर होनदों होमबा जोंना फर्मुलाया मामोन नैबे बर' रावाव बांसानद्राय दिन्थिग्रा सोदोबफोर दंखायो होनदों दा अब्ला जोङो मोनथाम आदब मोनबाय मुंमा मंरायजों उन दाजाबनानै मुंमा एबा मंराय खननै होननानै 3 नाम्बारा मुंमा मंराय एबा जेबो दाजाबालाबा एबा जोंनाव बांसानद्राय दिन्थिग्रा गुबै सोदोबफोर बाहायनानै होनाय जादों मोनथाम पइन्ट दा बिनिनो नैबेखौ गोसोआव लाफानांगोन जोङो बेखौ बुथुमबाव जेसेबां हायो माखौ बांसानद्राय दिन्थिग्रा सोदोबफोरखौ होमबा गाहायनि बबेया बांसानद्राय दिन्थिग्रा सोदोब होननानै से सानद्राय होफानानै मोनसे सोदोब जथाय दिन्थिग्रा मुंमा सानद्रायखौ होफानानै सोंनो हागौ आरो दा प्रेक्टिस खालामबा मोनसिगोन बेनिफ्राय नैबेखौ लानांगौ जोंहा सानद्राया थोंजोङै सुबुंसायजों सोमोन्दो दङ होनदों फार्स्ट सानद्राय सेथि सुबुंसाय नैथि सुबुंसाय थामथि सुबुंसाया मोनथाम फार्स्ट पार्सन सेकेन्ड पार्सन आरो थार्ड पार्सन बे ओमफ्राय बेनिफ्राय सानद्राया बेजोंनो सोमोन्दो थानानै से सानद्राय आरो बांसानद्राय बेयावबो सोंनाय जागोन गाहायनि बबेया सेथि सुबुंसायनि से सानद्राय होननानै सोंबा आं सेथि सुबुंसाय से सानद्राय ओमफ्राय बेनिफ्राय गावखौ लाफानानै बुरजा जायोबा जों गाहायनि बबेया सेथि सुबुंसायनि बांसानद्राय होनबा जोंहा गाहायनि बबेया नैथि सुबुंसायनि से सानद्राय होनबा नों बे मान होयि नोंथां होनबा मान होनाय आरो बेनो बांसानद्रायाव नैथि सुबुंसायना नोंसोर होनोबा मान होयि नोंथांमोन होनोबा मान होनाय जाहैबाय बेनिफ्राय थामथि सुबुंसायाव जोंनो गोबां दङ थामथि सुबुंसायाव बि होननो हागौ मानसिखौ से सानद्रायाव बिथां होननो हागौ मान होनानै आरो बे होननो हागौ आरो बै होननो हागौ बे आरो बैफोरा जोंना मा एक्सुवेलि बांसिन मानसिफोरा बाहायनाय जाया दाना बैखौ जों बाहायगोन नैबे बेयाखौ जों मानसिनाव बाहायनाय जाया बेखौ बेनि जायगायाव जोङो बि बाहायगोन खाथियाव थानायखौ ओमफ्राय बिसोर बिथांमोन बांसानद्रायाव बेनिया बेसादखौ जुदि बाहायोबा बेफोर आरो बैया जाहैबाय मानसिनावबो जाहैगोन बैफोर आरो बैसोर बेफोरो गासिबो होमबा मा जाबाय मुंमा एबा मंरायखौ दाना फारसेथिंजाय थामथि सुबुंसायाव हारसिं बुङोबा बेबो जाबाय जेरै आदा होननानै आदानि जायगायाव मानसिनि नामखौ बुंथारबाय कमला होमबा मा जाबाय थामथि सुबुंसायनि से सानद्राय कमलमोन होनोबा मा जाहैबाय थामथि सुबुंसायनि बांसानद्राय आरो बेनिफ्राय नैबेहाय राजु होननानै बुङोबा बे सासे से सानद्राय जालायबाय थामथि सुबुंसाय से सानद्राय आरो राजु आरो आदा होननानै बुङोबा बांसानद्रायाव थांलायबाय होनदों दा बेखौ जोङो इंराजिनि ग्रामार जायफ्रा रोङो बेबो एखे सेमानो मोनथिखाबाय दा बेखौ लानांगोन एक्सेप्ट नाथाय जोंनाव नैबेहाय होनदों मा नैबे मोनथाम सोदोबखौ जों गोसोआव लानांगोन होनदों जोङो मानसिनि बेलायाव फोर बाहायामोन नाथाय बेयाव मा होनो जेब्लाबो नैबिसोरो जोङो माब्लाबा रायलायनाय समाव जोंखौ जोंफोर होननानै गावखौ खोन्थाना लायो होननाय जादों बे एक्सेप्ट बे ग्रामाटिकेलि खारा आरोखि बेयो जोंनाव माखासे बेबायदि एक्सेप्टेबोल वार्डफोर थायो बेखौ गोसोआव लानांगोन गावखौनो मा जोंफोरखौ नायब्रा होननानै बुंगोन माने आंखौ नायनाय जादों आरो बे नाथाय बियो प्लुरेल नङा बे सिंगुलारसो से सानद्रायसो बिहावफोर फैदोंलै होनना बुंगोन नों बिहावफोर होननाय लोगो लोगो बेयाव बिहावा बुरजा नङा बे हारसिंसो नाथाय बेखौ बुरजा खिन्थियोबा बेयो मा होनगौमोन बिहावमोन फैदों होनगौमोन एबा आफामोन फैदोंबा बिहावमोन फैदों होनगौमोन नाथाय मोन फैयालाबा फोर दोननाय लोगो लोगो सिंगुलार नाम्बारखौसो खिन्थादों बियो से सानद्राय बिहावफोर होननाया रायलायनाय समाव
थिग बिदिनो बे एखे खोनाखौनो जोंना बिखुनजोफ्रानो ओरैबायदि होनना बुंनाय खोनागोन, संखायो जोंना बिखुनजोफ्रानो मोजां नङा बेफोरबायदि होननाय खोनागोन। नाथाय बिखुनजोआ सासेल' बेयो, एबा फोर होनदोंबाबो सासेल'। बेखौ मा होननाय जादों, हारसिंसो बाहायदों बेखौ। बेखायनो बेयाव एक्सेप्ट बे माखासेया नैबे ग्रामारजों खारनाय जायाखै। बे मोनथाम वार्डखौ गोसोआव ला। बेनिफ्राय नायदो प्रेक्टिस कुइसनाव जोङो मा नायनि, गाहायनि बबेयो मानसिनाव बाहायजाग्रा बांसानद्राय नङा होनदों। बेसोर, बैसोर, बिसोरखौथ' मानसिनाव बाहायखायो आरो गोजानाव थानायखौ बैसोर होनखायो। बैसोर बबेथिं थांनो नागिरदों ओरै होननाय जादों। नाथाय नैबे बेसोरखौ आं बाहाया होनदों। बेयो खाथियाव थानाय हिसाबै बेखौनो जों बाहायो, बे बाहाया। ओमफ्राय गाहायनि बबेयो जुनारनि बिथिङाव बाहायजाग्रा बांसानद्राय सोदोबनो, जुनारखौ जोङो बांसानद्रायाव बाहायग्रा जुनारा माखायाथ' मानसिखौसो होनो, एबा गुबुन गुबुन बेसादफोरखौबो मालाबा सानजाहा रावसायाव नुनो मोनगोन, अन्थाइ माखा, बाला माखा बेबायदि होननाय। लारिया जाहैबाय मा होनो, माबा मोनसे मानसिनि थानाय बिफां लाइफांफोरखौ बाहायगोन। नाथाय फालोआ जाहैबाय जुनारफोरनाव बाहायो, मोसौ फालो, मैसो फालो बेबायदि। गाहायनि बबेयो सानद्रायनि खाथिसिन थानाय सोमोन्दो गोनां होनदों। सानद्रायजों खाथिसिन थानाय सोमोन्दो गोनां रावखान्थियाव थाइजा आरो थारजा होदों, सुबुंसाय आरो मुंराय होदों, थाइलालि आरो बिदिन्था होदों। दा थाइलालि आरो बिदिन्थानि खोथाथ' जों दा सानद्राय लानायाव मोनाखै। थाइजा थारजानिथ' मोनाखै। मानि मोनदों? सुबुंसाय आरो मुंरायनि मोनदों। सुबुंसाय माने पार्सन आरो प्रनाउननि, मुंराय माने प्रनाउन, सुबुंसाय आरो प्रनाउन। दासो सार्ट बानायना होदोंमोन जिहेथु नैबेयाव मोननैजों सोमोन्दो दंथारो, पार्सन नाम्बार आरो मा मोनसेया प्रनाउन, मुंराय। गाहायनि बबेयो मान दिन्थिग्रा बांसानद्रायनि दाजाबदा होनदों। मान दिन्थिग्रा होनदों। मान दिन्थिग्राया मा जाबाय? फोराथ' मान दिन्थिया, सोराबो मान दिन्थिया, मोना, आदामोन, बाजैमोन, सोमोन्दो थाबाथाय मोन जाथारगोनानो। बर' राव बांसानद्राय दाग्रा आदबफोरा मोनबेसेमोन? जोंना मोनथाम। गोसोखांदो मामोन? मुंमा एबा मुंरायजों दाजाबनानै बांसानद्राय दिन्थिग्रा दाजाबनानै, बेनिफ्राय मुंमा एबा मुंरायखौ खनै खनै होननानै, आरो मोनसेया मुंमा एबा मुंराय दाजाबा बाला एबा बांसानद्राय दिन्थिग्रा गुबै सोदोब बाहायनानै। बे आरो मोनथाम। दानिया लास्ट पइन्टआव मा होनदों? गाहायनि बबेयो गेबें होनदों। सानद्राय सोलोंनाया रावखौ गेबेङै रोंसार होनायनो। थ' नोंथांखौ सानद्राय सोलोंबा रावा गेबें जाखागोन, नङाबा रायज्लायनो हाया। सानद्राय सोलोङोब्ला सोदोबनि गेबें ओंथि फोरमायनो हायो होनदों। बेबो एखे, सानद्राय सोलोंबासो सोदोबनि रायज्लायनायाव ओंथिफ्रा गेबें जागोन। सानद्राया अनजिमाखौ गेबेङै सिनायथि होयो। सानद्राया अनजिमाखौ गेबेङै सिनायथि होयो बाथ्रानि बिथिङाव, बेबोथ' नंगौ। होमबा मा जागोन लास्टआव? गोजौनि गासैबो। जोंना राइट एन्सारा मा जागोन बेयाव? गोजौनि गासैबो। बेबादि आरो दा बेबायदि नोंथांमोनहाबो थिउरिखौ नायदो, बुजिना लादो, बेनिफ्राय जेसेखि सोङा हाजोब्बाय आरो बे। ओंखायनो मा होनदों? नोंथांमोना थिउरिखौ गोसोआव लाग्रो, बेनि उनावसो एमसिखौ नाय। ग्रामारनि बिथिङाव होनगासिनो आं, ग्रामारनि बिथिङाव। बाखि गुबुन पेपारफोरखौ एमसिखौ नायबाबो हागोन आरो। एसेनोसै, गोजोन्थों।